Hey लोगोफोर गुड मर्निं माबोरै दं नोंथांमोन बयबो आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै आरो आंबो मोजाङैनो दं लोगोफोर नायदो दायो फुंनि 10ता बाजिबाय आंनि बिबारा माबायदि बारदों ओरैबायदि मोजां बारदों माने अखा हायाबा ओरैबायदि मोजां बारगौ ओरैबायदि गोबां बारगौ बियो ओमफ्राय अखा हाबाय थादों माने अखा हाब्लाबो जेना आरोना बियो ओरैबायदि गोबां बारबाय थायो माने ओरैबायदि गोबावनिफ्राय बारबाय दिनैसिम बारगासिनो आरो ओरैबायदि समायना नुयो माने आं बेखौनो नायबाय थायो हाग्रा जाजोब्बाय लोगोफोर अखा हानाय फुनो मोना थेवबाबो ओरैबायदि मोजां बेखौनो नायो आरो थ' आंनि बिबारजों लोगोसे आं गुड मर्निं होबाय लोगोफोर बयखौबो आरो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नै दिनैहाय आङो फुङावहाय दा माने साननि जानो थाखाय बेदर लाबोदों बोराया बेखौ आङो एवदबनानै दोननोसै ओमफ्राय आङो बेदरबो हांगासिनो दं बोराया जानो होननायखाय एसे दा माने इदिनो जानो नागिरदों बियो ओमफ्राय ओंखामखौबो आङो संनो सुनानै लाबाय लोगोफोर बिनि उनाव आङो ओंखाम ओंख्रि संनानै नैबे थालनि आङो मालपुवा खालामनो नागिरदों लोगोफोर दा बेलासियाव बेखायनो आङो थालखौहाय दा जिरनानै लानोसै नै लोगोफोर आं माबायदि जिरलाङो आरो माबायदि खालामो नोंथांमोना नायलांदो जिरखांनायनि उनाव नै लोगोफोर आङो बिदैखौहाय गासिनखौ सेबनानै लाबाय ओमफ्राय नैबे बिदैखौहाय माने सि गुफुरावहाय सुथि सि मोजां एकदम गुरै सि गोबायावहाय बेखौहाय सगरनानै सेबबा साबसिन जायो आरोना बे बेजेंआ थाया खिन्थु आंनाव सिया गैयामोन नालाय आङो बे नेटआवनो बानायबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौहाय लगायनानै दोननोसै लोगोफोर आं बेखौ मोननै टाइप खालामगोन मोनसेया जाहैबाय मालपुवा बायदि माने मालपुवाखौथ' गल गल सावनानै गल गल लगायनानै सावो नालाय ओमफ्राय आङो बेखौहाय बांद्राय गल गलबो लगायनाय नङा आरोना आं मालपुवा सावगोन बेबायदिनो ओमफ्राय मोनसेखौहाय आङो पुरि सावगोन थ' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बेलासियावहाय दसे बाजाराव फैदोंमोन बाबुआ गारि बिबाय थानानै गारि बायना होनो होननानै आङो बाजाराव फैबाय नै लोगोफोर बिदि जानानै दङ बेखौहाय आं बानायनोसै बेखौ आङो मोनथाम होनायग्रोनानै नायनोसै माबायदि जायो सावनि दे बाबा वाव ओहो बुजिसनबाय बढ़िया बढ़िया देखो कैसा हो गया देखो बढ़िया नै खनसेयावनो मेल्ला होबाय आङो बेथ' जाबाय अह खामबायसो खामबाय लेट जाबाय खांनांसिगौ अह खामबाय गोलोमबाय लोगोफोर नै आङो स्प्राइटखौ लोंबाय बरिया मोजां थिफुखादों माबायदि जायो जानायाव नायनोसै अह नै नायदो माबायदि थिफुबाय आं जेबो होआखै सदाबो होआखै जेबो गैया बरिया थिफुखादों होनबाबो नायलाय इस थावाबो माहायबासो थायबाय हनै बेयाव थांदो नोङो नैगौ बास जाबाय और एसे बारा होबाबो माबायो खामो नैबेफोर जाबाय जाबाय फैदो जाबाय बे जाबाय
माबायदि जायो दा गुसु जाबा नुसिगोन नै आखाइ फारसेबाथाय जानो नागिरा ओइ साला आयै नायदो आयै आव आखाइ फारसे होनबाथाय मा जेबो जायानो गासैबो लाजोब्बाय बेसेबां होबानो हाफल' होनांगौ नै बेनि हाफ होबानो बियो ओरैबायदि गिदिर जानानै फैखायो फैखानिसै गरमा आङो आयै अरा बारा जाबाय हाइ फ्लेमाव दसे होबाय आं फिसा खालामफिनबाय नै नङाबा दा खामगोन बियो आयदाय माने थावा एकदम सायावबो फैनांगौ आरो आलदा बुस्थुबाथ' थावा एसेयानो जायो नैबे मालपुवा बायदि जाहैबाय नालाय बेखायनो माने नैबे गेजेरनि नैबे मोनथामानो खामग्रोयो एकदमबारे बे गेजेरावहाय अरा बारा नाङोना बेयाव खामो लोगोफोर गोलोमजोब्बाय ओरैबायदि गरम आयु नै गैला गोलोमदै गजोब्बाय थावल' मोनखाबाय नै आयु देन्जार गरम नै आयु थैखासिगोन नै बेल'सै बे जोब्बाथाय जाबाय आयु थैगोन वाव देखो बढ़िया हो गया ये देखो मेरा पिता वाव नै गोथाव जाबाय लोगोफोर नै बियो नै बेबायदि ओमफ्राय बियो जाबा माबायदि होनायसै नै बेसे मोजां नै लोगोफोर बिदि सिङाव जेबो थाव गैया बरिया जाबाय नै थाव गैया बे सिङाव बेखौ जोङो दा जानोसै वाव मा बिलाइ जागोन ओमफ्राय नै लोगोफोर मोनसेया नै बिदि जाबाय आं बेखौबो बानायनोसै बेखौ र' होनदोंना दे आं मोनसे हरग्रोनि औ र' ना बाबा नायग्रोनि बे मा मोनसे फुरि जेरै सावो बिदि खोमसिनबोदोंमोन मबाइलनि थाखाय बिदिफोराबो हा हरजोबनांगौ नामा नोंनो हा दोनदो नै लोगोफोर आंना मालपुवा आरो पुरि मोननैबो सावखांबाय आं बे एसेबां सावबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअआ एसेनोसै बाय बाय